हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजि दा क्रिएटिभिटीआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाबाय मैयाहाय मोनसे नटिस ओंखारदों। बे नटिसआ जाहैबाय दाखालि बावैसो जायनाखि बिथांमोनहा टेट पास बिथांमोनहा एलपि आरो इउपि पस्टनि थाखाय फोरोंगिरिनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन, जेराव नैबेबायदि पस्टआ ओंखारदोंमोन। गासै 9,353 था पस्ट ओंखारदोंमोन एलपि आरो इउपिजों। बेखौ गोबां टेट पास जागिरि बिथांमोनहानो एप्लाइ खालामबायमोन आरो मेरिट लिस्टबो ओंखारबायमोन। प्रभिजनेल बेबायदि मोनब्रै फोर्थ मेरिट लिस्ट ओंखारबायमोन, प्रभिजनेल मेरिट लिस्ट ओंखारबायमोन। नाथायबा मैयानि नटिफिकेसनाव ओंखारबाय फाइनाल मेरिट लिस्टआ दिनैनि गेजेराव ओंखारगोन। जों बेखौ दा दसे समनि उनाव नायगोन। जिखुनु हक जाय बिथांमोनहा बे एलपि आरो इउपिआव टिचार थिसनजागोन, बे थिसनजागोन बिथांमोननिसिम आं गिबियावनो कंग्रेचुलेसन जासिग्रोनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो नटिफिकेसनखौ नायलांनि एबा नटिसखौ नायलांनि मा नटिस ओंखारदों। नैबेनो नटिसआ, जों नायबा नुगोन। बे नटिसआ गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय फैदों। अफिस अफ द डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एजुकेसननिफ्राय फैदों, कालिपारानिफ्राय। माब्ला ओंखारदोंमोन बे नटिसआ? मैया 10 तारिखआव 10 मेआव ओंखारदों। जोङो फरायलांनि मा होनदों। फरायलांबानो जोङो निस्सय गासिबो बाथ्राफोरखौ क्लियार जालांगोन। 1 नाम्बाराव लिरनाय दङ, द फाइनाल सेलेक्ट लिस्ट फर द पोस्ट अफ एसिस्टेंट टीचर of lower primary schools and assistant teacher, science teachers, Assamese language teacher, Manipuri language teacher of upper primary schools against advertisement। नैबे दाखालि एडभार्टाइज ओंखारनायनि नाम्बारमोन बियो। 18 तारिखखालि ओंखारदोंमोन आरो बिथांमोनहा एप्लाइ खालामबायमोन, गोबाङानो एप्लाइ खालामदों आरो मेरिट लिस्ट ओंखारबायमोन। बेबायदि प्रभिजनेल मेरिट लिस्टआ ब्रैथि खेबनि थाखाय प्रभिजनेल मेरिट लिस्ट ओंखारबायमोन। दायो फाइनाल नैबेयाव होननाय जादों फाइनाल सेलेक्ट लिस्ट होननानै ओंखारबाय। नटिसआ ओंखारबाय, फाइनाल सेलेक्ट लिस्ट ओंखारबाय। मैया 10 तारिखखालि बियो ओंखारबाय आरो बेखौ माब्ला होनाय जागोन जों नायनि। गाहायाव मा लिरनाय दङ जों नायलांबानो क्लियार जालांगोन बाथ्राफ्रा। मा होनदों? आन्डार द डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एजुकेसन आसाम विल पाब्लिश इन द अफिसियेल वेबसाइट अफ DEE नि अफिसियेल वेबसाइटआव नैबे वेबसाइटनि गेजेरजों बिथांमोनहा फाइनाल मेरिट लिस्टखौ फोसावनाय जासिगोन। माब्ला? फ्रम मिडनाइट 11th मे 2022 एबा दिनैनि दा मोनानि मिडनाइटआव बे फाइनाल सेलेक्शन लिस्टखौ हगारनाय जासिगोन। दा हराव हयथ' मिडनाइट होननाय लोगो लोगो बियो 11टानिफ्राय 12टानि गेजेराव निस्सय बिथांमोनहा फाइनाल सेलेक्टेड लिस्टफोरखौ बिथांमोनहा हगारनानै होनाय जासिगोन। 2 नाम्बाराव मा होननाय दङ? 2 नाम्बाराव मा दङ जों नायबा नुगोन। With publication of the final select list, all the provisional merit list published so far। फाइनाल मेरिट लिस्टआव ओंखारनाय बिथांमोननिफ्रायनो बेखौ सेलेक्ट खालामनाय जागोन। मेरिट लिस्टआव ओंखारनाय बिथांमोननिफ्रायनो सेलेक्ट खालामनाय जागोन। ओमफ्राय नैबेयाव मोनसे गोसो होनांगौ बाथ्राया नैबेयाव दङ, जों नायनो हायो, रोखा लिरनानै होनाय दंखायो। Any claim for the appointment to the post of regular teacher on the basis of appearance of the name of provisional merit list will not be entertained। मा होनदों? जाय बिथांमोनहा दाखालि प्रभिजनेल मेरिट लिस्टआव ओंखारनाय बिथांमोनहा सोरबा जों मानो मोनाखै, उमुगा मानो मोनाखै होननानै क्लेम खालामबाबो बियो जेबो खामानि होनाय नङा, थारमाने बेखौ बुंनानै होखानाय जादों। ओमफ्राय बेयाव दंबावो मा होनदों? एपइन्टमेन्ट लेटार्स will be issued to only those candidates whose names appear in the final select list। मा होनदों? एपइन्टमेन्ट लेटारखौ बैसोर बायदि मानसिनोल' होनाय जागोन जाय केन्डिडेटफोरनि नामा फाइनाल सेलेक्शन लिस्ट एबा सेलेक्ट लिस्टआव ओंखारबाय बिथांमोननोल' एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जागोन होननानै बुंनाय दंखायो। बेबायदि 3 नाम्बाराव मा दङ जों नायनाय एसे। 3 नाम्बारनिखौबो एसे नायबावनि जोङो मा होननाय दङ। There will be 1 day orientation cum ceremonial launch of the process of appointment। मा होनदों? एपइन्टमेन्ट राननायनि थाखाय बेयाव सानसेनि orientation cum ceremonial launch होनाय जागोन। थारमाने बेबायदिनो दिन्थिनायनि थाखाय सानसे एपइन्टमेन्ट राननायनि मोनसे सेरेमनि खालामनाय जागोन। बेयाव हयथ' 2, 3, 4, 5 बेबायदि मानसिफोरनो डिस्ट्रिबिउसन हिसाबै लन्च खालामनाय जागोन एबा ओपनिं सेरेमनि जागोन। बेबायदि रानजेननाय मोनसे ओपनिं सेरेमनि जागोन।
चिफ मिनिस्टारा माब्ला रानगोन एपइन्टमेन्ट लेटारखौ माब्लानिफ्राय राननाय जागोन नैबेयाव जोङो नायबा नुनो 14 मे चिफ मिनिस्टारा बिथाङा गावनो प्रेजेन्ट जानानै बेखौ राननाय जागोन 14 मे खालि एपइन्टमेन्ट लेटारखौ रानजेननाय जासिगोन बबेयाव नैबेनो जायगानि नामाबो बबेयाव राननाय जागोन बबेयाव थि खालामनाय जादों बे सेरेमनियेल प्रग्रामखौ फिल्ड अफ कलेज अफ भेटेनारि साइन्स खानापारायाव गुवाहाटीनि खानापारायाव खालामनाय जादों बबेयाव फिल्ड अफ कलेज भेटेनारि साइन्सनि कलेज फिल्डआव खालामनाय जागोन 4 नम्बराव मा दङ जों नायबावनि The selected candidate are required to attend a one-day orientation cum ceremonial function by reaching the venue. मा होनदों जाय बिथांमोना सेलेक्टेड जाबाय फाइनाल मेरिट लिस्टआव ओंखारबाय बिथांमोनखौ नैबेयाव वन डे ओरिएन्टेशन काम सेरेमनियेल फांसनाव बिथांमोनखौ नुजाथिनो थिनदों माब्ला 8टायाव बिथांमोनखौ फुंनि 8टायाव बिथांमोनखौ नुजाथिनो थिनदों लोगोसे माब्ला 14 मे खालि बिथांमोनखौ बै फांसनाव नुजाहैनो थिनदों जाय बिथांमोना फाइनाल मेरिट लिस्टआव ओंखारगोन बिथांमोनहा बेयाव नुजाहैनांगौ They will also requested to bring the respective phase of the final select list नि मोनसे पेजखौ बिथांमोनखौ लांफानो थिनदों wherein his her name appear and a copy of the online application form आदार नैबेफोरखौ लांनो थिनदों माने जाय बिथांमोना फाइनाल सेलेक्ट लिस्टआव ओंखारदों बे फाइनाल सेलेक्ट लिस्ट पेजखौ लांफानो थिनदों गावनि नाम थाफानाय पेजखौ लांफानो थिनदों लोगोसे मा होनो अनलाइन एप्लिकेशन फर्मखौबो बिथांमोना लांफानो थिनदों आधार कार्ड लांफानो थिनदों पेन कार्ड EPCI भटार कार्ड थारमाने produced by the entry of the venue बेयाव हाबनो थाखाय बा बै जायगायाव सहैनो थाखाय हाबहैनो थाखाय नैबे बुस्थुफोरखौ बिथांमोनहा लांफानो थिननाय जादों स' नोंथांमोनहा फिन खेबसेबाव आं नोंथांमोननिसिम बै जायनाखि 9354 केन्डिडेटफोरनि थाखाय आं फिन खेबसेबाव कंग्रेचुलेसन जासिबाय बिथांमोननि गोजोन जिउनि हास्थायनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय स' आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामगोन शेयार खालामगोन आरो माबा सोंनांगौ एबा साजेसन दङब्ला जाहाथे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरगोन लोगोसे बेबायदिनो गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय आंनि भिडिअखौ आंनि इउटिउब चेनेल सोरजि दा क्रिएटिभिटिखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आसा खालामनाय थाबाय स' गोजोन्थों